नांगौला जों दसेयाव हाय नांगौला थाहैथो होनब्लाबो जों दोननो हाया आरोखि Bishopni, mana dengan mana? Darun mat. Omprai, dengan nempan nama mana? Nempan nama mana? Darsing Mosari, dengan nama mana? Omprai dengan bijung mas semunder saya. Ben o tapinnya jeng mas semunder dong. Ben o tapinnya jeng mas semunder dong. Mas jati saya na mas saya neng mas semunder dong kita deh. Mas semunder dong. Mas semunder dong. Ma? Jebu semunder gya. Mana suka sertan hodang? Sertan hodang. Sertan hodang dia. Sertan hodang. Ser office. Sertan hodang. Office ada office serbi manusia. Jangan nanggo. Patgauni mansi. Manam. Manam dia. Manam. Manam. Ma? Mitsat. Iya ma beo dong ma photau dong ya. Nang mencela mari dong ko. Biar mari dong ko nang tu biku. Guna ya mama mencet parku selalu nang pidong. Ha? Ha? Ah ada. Ompay nenggo जेन'बा न'आवहाय सुबिदा गैया मा पारपसनि थाखाय सुबिदा गैया माने मानि थाखाय थानो हाया नों न'आवहाय मानि थाखाय नों न'आव थानो हाया नङा लोगोआथ' लोगो दे नोंहाबो लोगो दं आंहाबो लोगो दं जों रावनिबो न'आवबो थाङाखै रावनिबो न'आवबो डिस्टार्बबो खालामाखै जों खालि थाफैदों ओमफ्राय नोंसोरो सानबेसेनि उनाव थांगोन थांगोन थाङाखौ जों माबा खालामनो हाया ओमबा बिदि नङा ओहो जेन'बा नोंसोरो दा बेलासियाव जों थांगोन होनला जोंखौ अके खिन्थु दानो जेन'बा दे दानो ओइ बामोनगावनि सोर दं बेयो बामोनगावनि नोंखौ नाङा नायफै सोंफै बामोनगावनिया ओइ बामोनगाव बैराजरानि नोंखौ नाङा ओङा नों बामोनगाव बैराजरानि दा नोंनि फुल एड्रेसखौ नों होखाबाय दा अके ओमफ्राय नोंजों लोगोसे सोर दंबाव आंजों लोगोसे आं हारसिंल' फैखादों नों हारसिंल' ओमफ्राय बेजों सोर दंमोन खिथा अबे सासेयाथो नों दं दा जाबाबो नङा मानोथो बिदि बुंफैनांगौ जोंनि फिसा जेबो नोंनि नामा मा नाम एनडि मासा मा एनडि मासा टाइटेला मा एनडि मासा दैमासा नार्जारि दैमासा नार्जारि ओमफ्राय नोंनि नोंफानि नामा मा नाम आंनि बिफानि नामखौ मानो नांगौ जेनेबा नांगोनथ' दे खिथा नोंनि नोंफानि नामा मासिउ नार्जारि मा मासिउ नार्जारि ओमफ्राय नों माने गैया बिमा गैया लेट मा नाम जुलिना ओमफ्राय नोंनि गामिया मा दुमबाजार गसाइगाव नोंसोरथ' दा ससियेल डिस्ट्रिक्टखौ मिथिखादों दा मिथियो ओमफ्राय खदब खन्दाखौ नोंसोर मिथिखायो दा क'क्राझारनिफ्राय बङाइयावथ' फैनो हाखाया बेखौ नों मिथिखागौ दा नोंसोर सोंगोन ना बे बाहेरानि माखासे मानसिफोरा सोंगोन
नङा नोंसोर सिरिमोन नांगौला बे बाहेरानि मानसिफोरखौ थुनजोब मान थुनुनाय जोंलाय मान थुनुनाय जों ओइ माथो आगराबो सुग्रा मानसिया सोंदों सुग्रा मानसिया सोंदों गासिबो मिलायनानै आरो सोंगासिनो दं ना सुग्रा मानसिया सोंदोंना बाहेरानि मानसिया मा साब्रै साबा सोङाखै नोंसोर सिरि थाना बाबु सोंग्राया आंसो सोंगासिनो दं औ दे माखासेखौ सिथानसिन सिरि थागोन ओमफ्राय नोंबोथ' दम होदों नालाय बिनि पारपसाव बिसोरबो गसंनांगोन नंगौ नाङा नों होनबाय नोङो मानो नांगौ बे कुइसना मारै फैखो दे मानो नांगौ होनना कुइसना मानो फैखो दे नोंसोरो गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै मा खारननि थाफैदों बेखौ जों मिथिनो लानाया जोंनि थाखाय मोजांबो नाङा रायजोफोर जोंखौ गोजौनिफ्राय अर्डार मोननाय हिसाबैलाय जोंबो फैदों औ सोर थोनहरना दे गोजौनि मानसिया सोर दे बाबु खिथा जोंथ' बारा मिथिजोबा जाहैबाय जोंथ' लायजानायसो औ सोरथो लाया सारमोनजों रायलायनांगोन नोंसोरो बेफोर डिटेल्सखौ मिथिनोब्ला औ सोर लाया सारमोनजों थांदो सोर लाया बाबु सोर लाया दे खिथा सोर लाया सोर सार जोंनि सारा साराखौथ' नामखौथ' आं बारा मिथिया बावबाय ओङा नोंसोर नामखौ मिथियाब्ला बावनाया मारै जाखो दे नोङो फैदोंमोन नोङो माबा मोनसे खैफोद जायोला नोंसोरथ' सारनाव इनफर्म खालामनांगोन सारखौ मिथियाला मारै नोंसोर खबर लानाय मारै कन्टेक्ट खालामबाय दे नोंसोरथ' कन्टेक्ट खालामनांगोन औ ओमफ्राय नोंसिनि नामा नोंनि नामाखौथ' नों खोन्थाखाबाय नोंनि नोमायाथ' लेट होनबाय लेट ना मा नाम थैनाया मा नाम आं खोथायाखैमोन ना माथो नोंनि बिमाखौथ' नों खोथायाखै मा खोथायाखै जाखो खोन्थाया दे औ नोंनि गामिया मा ओमफ्राय दुम्बाजार होनबाय आं पस्ट गसाइगाव अफिसा पस्ट अफिस रायमना पिएस गसाइगाव ओमफ्राय नोंसोर डिस्ट्रिक्ट क'क्राझार औ ओमफ्राय नोंनि सारनि नामा दा जोंनि जोंखौ दैदेनग्रा सार दङ बिस्मय सार दङ दा बिस्मय बेबो जेबो नङा बेनाव सोंनायनिबो जेबो मोन्थाय गैया माने बेनाव सोंनानै नोंसोर जेबो मोना सोंनांगौब्ला नोंसोरो ओजों सारनाव थांना सोंहैनांगोन आफागिरि सारनाव थांना सोंहैदो खोन्थादो सोरथो सावरायग्रा सारनाव सोंहैदो औ दे जाबाय ओमफ्राय मा पारपसनि सोंहरदों नोंसोरखौ इयाव जोंथ' माखासेखिनि डिटेल्सखौ मोनाखै डिटेल्सखौ मोनाखैला मा थाफैखो इयाव जोंना गोजौनि अर्डार बायदि जों फैबाय बास जोंखौ उमुगाव थाहैनो लिंहरनायलाय जों फैबाय जों थाफैबाय बास बेल' ओमफ्राय दा नोंसोरखौहाय नोंसोर दा जेन'बा रायजोफ्राथ' नोंसोरखौबो दोना जोंबो दोना बयबो दोना जों रायजोफ्रा रावबो दोननो हाया सब जायगायावनो जेन'बा नोंसोरो दस्रा जायगानिफ्राय फैनाय हिसाबै नोंसोरनावबो मा फैफादों मा फैफाखै नंगौना नङा बिनि थाखाय जों दोननो हाया बेयावहाय जोंहाबो फिसा फिसौ दं नोंसोर माला थांगोन बेनिफ्राय जोंथ' सारमोननि अर्डार बायदिसो जों थागोन जों थांगोन सारमोनजों रायलायदो सारमोना मा बुङो बेल'नो आरोखि ना जोङो मैयानिफ्राय बुंदों मैयाबो दावराव दावसि जाफैदों मोनायावबो सानावबो जों बुंदों सारमोनजों रायलायो होनब्लानो समाधाना गासिबो जाजोबगोन बेखौ नोंसोर रायलायाबा बोरै समाधान जानो नोङो सावरायग्रानि केदार जाहैबाय औ एक्स केदार আপুনি কল কৰা ব্যক্তিগৰাকীয়ে উত্তৰ দিয়া নাই অনুগ্ৰহ কৰি পিছত পুনৰ কল কৰিব The person you are calling is not answering. Please call again later. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह अभी कॉल नहीं ले पा रहे हैं कृपया कुछ समय बाद कॉल करें আপুনি কল কৰা ব্যক্তিগৰাকীয়ে উত্তৰ দিয়া নাই অনুগ্ৰহ কৰি পিছত পুনৰ কল কৰিব खोन्थादो दे बुंनो हायाब्ला मा लाबोनानै बुंनो हायाब्ला मा बे थोनहरग्राया सोर जों बे हिसाबै फैदों ओहो थोनहरग्राया सोरखौ खिथा ओङा थोनहरग्राखौ जोङो नांगौ थोनहरग्राया सोर खिथा थोनहरग्राया सोर थोनहरग्राखौ जोङो नांगौ जायखिया थोनहरग्राखौ लिंहरला जाबाय थोनहरग्राखौ लिंहरदो थोनहरग्राखौ जोङो नांगौ मा पारपस मा समस्या दं औ बेखौ नांगौ जोंनो जेबो नाङा लिंहरग्राया सोर बेखौ नांगौ गामिनिखौ नांगौ रोदाया सोर औ बेखौल' जोङो खोन्थादो
नै बिसोरो थांनाय जाबाय गासिबो दासो ओंखारदों नै हहरनाय जाबाय रायजो राजाफ्रा नायदो नै